खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ सिनाय मोनै बेरामजों नाख्रेबजानानै गंसे नखरा सिलिंखार। थाखो 8आव फरायफुबाय थानाय दिगम्बर बसुमतारीनि देहाया लासैनो नोरजियानिफ्राय नोरजियासिन जालांदों। रायजो राजानि अनसायनाय हास्थायदों। बिफा कपिल बसुमतारी आरो बिमा पुबाली बसुमतारीया सिनाय मोनै बुजि मोनै बेरामनि नाख्रेबनायाव खर' दैखांनो आरो मेगन नायनो हायै जालांबाय। दिगम्बर बसुमतारीया डिमाकुसि आमगुरि गामिनि थागिबि कपिल बसुमतारी आरो पुबाली बसुमतारीनि देरसिन फिसाज्ला 14 बोसोर बैसोनि दिगम्बर बसुमतारीखौ फाहामथाय होनो थाखाय रांनि मदद हरनो थाखाय सेन्ट्रेल बेंकनि एकाउन्ट नाम्बार 4042535030 आव हरनो हागोन आरो आबुङै मिथिनो थाखाय 8133921297 मबाइल नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामनो हागोन। नैथि खौराङाव दङ चिरांनि बिजनीआव दुखुनांथाव जाथाय। मोब्लिब बोबथाबजानानै जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। बिजनीनि 12 नं दंसियापारायाव मोब्लिब बोबथाबजानानै सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ 1 नं दंसियापारानि थागिबि फुलबर आली होनना मिथिनो मोन्दों। जायगानि थागिबिफोरजों लोगोसे एबिएमसुआ अजद दिखांदों दि मन रायनि फिसाज्ला पंकज रायआ हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखाथि होनो थाखाय सोरगिदिं मोब्लिबनि थार सोंदोंमोन। मैया फुंनि 7 रिंगासोआव फुलबर आली मुंनि सासे सुबुङा फोथाराव मासे मोसौ लांगासिनो दङमोन। बे समावनो हरखाबै आबादनि रैखाथिनि थाखाय फसंनाय मोब्लिबनि थारखौ सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो। बिजनी महकुमा पुलिस बिबानगिरि प्रसन्नजित दासनि पुलिस थानानि बिबानगिरि आदित्य देउरी, बिजनी महकुमानि मेजिस्ट्रेटआ पुलिसनि मोनसे हानजाजों लोगोसे जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै आरो गोथै सहखौ बोखांना नायबिजिरनायखौ जागायो। थामथि खौराङाव दङ बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि 1 नं बिजयपुर गामिनि हेमन्त रामसियारिया अरुणाचलाव गोमानानै दं। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं बिजयपुर गामिनि हेमन्त रामसियारिया अरुणाचल प्रदेशआव खामानि मावनो थांनाया गोमानानै दङ। न'आव फैनो होननानै फैखानायानो दासिमबो न'आव मोनफैयैखौ बुजिस'नो हायाखै बिसिया। बिथांनि बेफोरबादि गोमानानै थानायाव सोरबा हारसा हिन्जावजों थादों नामा बेखौ सन्देह जादों न'खरनि सुबुंफोरा। लोगोसे फैफिननो खावलायदों बिसि आरो गामिनि रायजो राजाफोरा आरो सोरबाफोर नसुंबायोब्ला 8827074991 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों न'खरनि सुबुङा। ब्रैथि खौराङाव दङ चिरांनि आमिनपारा मुन्डा बस्ति गामि आफादआ बिटिआर सरकारनो साबायखर बावनाय हाबाफारि खुंफुंदों। चिरां जिल्लानि आस्राबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय आमिनपारा मुन्डा बस्ति गामिया गोलाव समनिफ्रायनो गावनि हा नामजारिनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादोंमोन। नाथाय इउपिपिएल खुंथाय सरकार फैनाय लोगो लोगोनो आमिनपारा गामिनि रायजो राजाफोरा 4 बोसोरावनो नामजारि हा मोननायनि थाखाय गामिनि गेलेग्रा फोथाराव रायजो आफादा बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावनाय हाबाफारि लादों, जेराव आलासि महरै बाहागो लायो एमपि जयन्त बसुमतारी आरो इएम उइलसन हासदा बिथांमोना। 5थि खौराङाव दङ बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि लोगो आफादगिरि मैखोम बसुमतारीखौ ससियेल मिडियायाव भइस भाइरेल जानायनि उनाव बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि लोगो आफादगिरि बिबाननिफ्राय एरख'नायनि उनाव बड'लेण्ड रादाब नखर आरो गाहाय सुजुगिरि बिबाननिफ्राय एरख'यो आरो अरायनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनिफ्राय एरख'बाय होनना बड'लेण्ड रादाबनि गाहाय सामलायगिरि एम बि मैखोमा खौरांनि गेजेरजों मिथिहोदों आरो एम बि मैखोमा फोरमायथिनानै होदों दि बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय फोसावनाय जायोदि बड'लेण्ड रादाबनि संबिजिरनि नेमखान्थि बायदियै बड'लेण्ड रादाबनि नेमखान्थिनि बारगा मावोब्ला संबिजिरनि नेमखान्थि बायदियै साजा मोननांगोन। संबिजिरखौ मान होनानै बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी बिथांखौ संबिजिरनि बारगा मावनायनि थाखाय बिबाननिफ्राय आरो बड'लेण्ड रादाबनिफ्राय एरख'नाय जाबाय। गोजोन्थों। एम बि मैखोम गाहाय सामलायगिरि बड'लेण्ड रादाब कालार 29/10/2024 इं। 6थि खौराङाव दङ केरेलायाव फटका बेरफ्रुनायाव गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। केरेलानि कासरगडआव गंसे दोनथुमसालियाव फटकाखौ दोनथुमनाय जायगायाव फटकाया गोख्रोङै बेरफ्रुदों। बे जाथायाव उनजुटाम्बल बिराकाऊ थानसालियाव जादोंमोन। बोसोरारि कलियाट्टम फोरबोखौ बे थानसालियाव फालिनाय जादोंमोन। बे हाबाफारिनि थाखाय फटकाफोरखौ बिहरनाय जादोंमोन आरो बेखौ मोनसे दोनथुमसालियाव दोननाय जादोंमोन। बे समावनो फुंनि 12:30 रिंगायाव हरखाबै फटकाया बेरफ्रुयो। बे जाथायनि बागै पुलिसनो फोरमायथि होबाय होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिवालीनि सिगां केरेलानि कासरगडआव
मोनसे गिदिर जाब्रबथाय जादोंमोन। बे ओनसोलनि गंसे थानसालियाव हाबाफारिनि समाव पटकाखौ बिहरनानै गंसे दोनथुमसालियाव दोनथुमनाय समाव मोनसे गिदिर बेरफ्रुनाय जायो। बे जाथायाव सा 150नि बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव थिसनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ गसाइगावआव एमआइ मिस किड्स टीन एन्ड मिसेस गसाइगावआ 2024नि डान्स एग्जाम हाबाफारि खुंफुंदों। मैया आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोबां मोसानाय सोलोंगिरिफोरखौ लानानै किं डान्स एकाडेमि फ्रम टीम गसाइगावआ रोंगौथि गोनां मोसागिरिखौ गोजौ थाखोसिम दैथायहरनो थाखाय डान्स एग्जाम हाबाफारि खुंफुंदों। 8थि खौराङाव दङ गसाइगावनि मजाथियाव मजाथि बिसिडिसिनि मासिगिरि प्रलय नार्जारिया खौरांगिरि मेल लादों। थांनाय रबिबार सानखालि मजाथि गामिनि माखासे सोद्रोमाफोरा मजाथि बिसिडिसिनि मासिगिरि प्रलय नार्जारिनि सायाव रां जाख्ल'नायनि अजद लाबोदोंमोन। बेनि सायावनो मैया मजाथि बिसिडिसिनि मासिगिरि प्रलय नार्जारिया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों। एमजिएन रेगा पिएमएवाइजि आरो लेट्रिन होनायनि मुङाव रां जाख्ल'दों होननाय गासैबो बाथ्राफोरानो नंखाय होननानै रोखायै खेंफोरथि होदों मासिगिरि प्रलय नार्जारिया। 9थि खौराङाव दङ सराइबिल ब्लक कमिटि बिपिएफनि लोगो आफादगिरि रिमेन तालुकदारआ इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ मोजां मोननानै आरो फैगौ समाव प्रमद बर' एबा इउपिपिएल दोलोखौ मदद होलांनायनि थांखिजों गसाइगावनि बारलिंमारि गामियाव मैया इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव सराइबिल ब्लक कमिटि बिपिएफनि लोगो आफादगिरि एबा बारलिंमारि गामिनि बारग' बिसिडिसि मासिगिरि रिमेन तालुकदारजों लोगोसे गासै 150निबो गोबांसिन बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। बे जयनिं हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि अनिन्द बसुमतारी, लोगो आफादगिरि डक्टर रामधानु ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादों। 10थि खौराङाव दङ फैगौ 3 नबेम्बरनिफ्राय 8 नबेम्बरसिम अस्ट्रेलियानि सिडनीआव जानो गोनां 67थि कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनआव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव थांनाय आसाम आयेन आफादनि मोनसे थान्दै हान्जाया प्रि कनफारेन्स स्टाडि दावबायनायनि बाहागो महरै मैया फिलिपाइन्सनि राजथावनि मानिलायाव दावबायहैनानै फिलिपाइन्सआव थानाय भारतनि हादर थान्दै हर्ष कुमार जेनखौ बिथांनि सरखारि थाग्रा खुलियाव लोगो हमनानै सावरायलायो आरो थान्दै हान्जाया फिलिपाइन्सनि मानिलायाव थानाय भारतारि एम्बेसियाव दावबायहैयो। बिथांनि दैदेननायाव थांनाय आसाम आयेन आफादनि थान्दै हान्जायाव आसाम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नुमल ममिन नेहाथारि दुलाल पेगुजों लोगोसे आसाम आयेन आफादनि गुबुन मावख'गिरिफोराबो दावबायहैदों। 11थि खौराङाव दङ सासे लाइमोन बर' सिख्लाया क'क्राझार सहराव गोदानै बेखेवदों लाइमोन हटेल। क'क्राझार सहर जेडि रड बिटिसि सेक्रेटारियेट आरो फाग्ला बाबा मन्दिरनि साखाथियाव थानाय हन्डा श'रुमनि उनफारसे लाइमोन मोसाहारिया गोदानै लाइमोन हटेल बेखेवनानै फालांगिनि बिथिङाव आवगायबोदों। क'क्राझार सहराव गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय फैनाय दावबायारिफोरा गावबा गावनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय लाइमोन हटेलाव फैनानै जाफैनो हागोन। मख'जाथावदि गोदानै बेखेवनाय लाइमोन हटेलाव ओंखामजों लोगोसे बर'नि आंगो जानाय आदारफोर अनला दाउ, सबाय साम', नारजि अमा, ना बाथोन आरो गोबां रोखोमनि जामुंफोरखौ मोननो हागोन आरो लाइमोन मोसाहारिया गासैबो रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोनखौ मिजिंथिदों। 12थि खौराङाव दङ अरां हायुङारि पार्कआव गान्दा बुथारनो नाजाबाय थानाय 4 सन्देह गोनां मैहुर खालामग्राफोरखौ खादों। दलगाव पुलिस थानानि पुलिसआ माहारियारि हाग्रामायाव दिवालीनि मोनायाव गान्दाफोरखौ बुथारनायनि सानथांखिनि बागै मिथिनायनि उनाव 4 सन्देह गोनां मैहुर खालामग्राफोरखौ हमनो हादों। गंथाम राइफलजों लोगोसे गंसे साइलेन्सार बोखांनो हादों। हमजानाय मैहुर खालामग्राफोरा जाबाय माहारियारि पार्कनि साखाथिनि कावफुटी गामिनि आब्दुल आली, आजगर आली, कसारी एटिटफ गामिनि आली हुसेन आरो खुजवाबिल गामिनि खलिलुर रहमान होनना मिथिनो मोननाय जादों। 13थि खौराङाव दङ क'क्राझारनि सेरफांगुरि नेपालपारायाव 4थि खेब बिटिआर कच राजबंशी हारिनि जोनोम सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि नेपालपारा गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बिटिआर कच राजबंशी हारिनि 4थि खेब जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालियो। मैयानि बे बिटिआर कच राजबंशी हारिनि 4थि खेब जोनोम सान फालिनायाव आलासि महरै बाहागो लादों एमपि जयन्त बसुमतारी, इएम निलुत स्वर्गियारी, एमसिएलए माधब छेत्री,
समाज सिबियारि बिरखां बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। 14थि खौराङाव दङ गसाइगाव बालिमारियाव इउपिपिएलनि जयनिं हाबाफारि। गसाइगाव बालिमारि कमिउनिटि हलाव मैया इउपिपिएलनि जयनिं हाबाफारि खुंदों। इउपिपिएल दोलोनि जौगानाय आरो खान्थियारि सान्थौखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय सा 200सो सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बे हाबाफारियाव इउपिपिएल मिरु आफादनि सोद्रोमा आरो सराइबिल बियाबनि कअर्डिनेटर शौकत आली, गसाइगाव जिल्ला कमिटिनि आफादगिरि अनिन्द्र बसुमतारी, लेङाइ आफादगिरि डक्टर रामाधानु ब्रह्म, नेहाथारि मृदुल बसुमतारी आरो दोलोनि मावथिफोरा बाहागो लादों।